हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय नै जों सानैनि हाबानि मालाया नै दाबो दं रानजोब्बाय नारसि जेबोनि थाखाय लाखिगोन नै मैया आं बैसागु मागिनो थांनो मोनाखै जि थांनो गोसो जादोंमोन न'आव रावबो गैयाना माइरं हरनांगौ मोसाग्राफोरनो बेखायनो थांनो मोनाखै आं बैसागुनि न'आवबो जि थांनो लुबैदोंमोन थांनोनो मोना दा थांनो मोननाय नंला बैसागुनि आइमोना फैग्रोथोंसै बिनि उनाव जाहा थांसिगोन फैनो नागिरबाय थायो जाहासो फैनो हायाखै न'आ जायाखैमोन ना एबारसो लिंहरसिगोन मबाइलखौबो आं बारा हमनो रोङा दे दिनैसो फार्स्ट लासैसो रोंलांगोन आं बारा बुंनो रोङा नै दाख' 2ता बाजि जाबाय हाथाय होना बायदि दाख' रोंथारदोना बिदिनो ओंखाम जायो जानला मोनला ओंखाम सुवालासिनो जायो ओंखाम So guys, नोंथांमोना नुबायानो जानांगौ नै सासेयालाय गोरों जाथारबाय भिडिअ बानायनोबो बाय ओमफ्राय नोंनि चेनेला मा चेनेल नोंनि नामा नोंनि चेनेल नामा मा चेनेल मा नाम नोंनियासो मा नाम गोदान चेनेल खुलिदों नोङो मा नाम मोनलाय नोंनि चेनेल नामा खिन्थु दाबो भिडिअ मोनसेबो होआखै मा नाम मा नाम मा नाम मा नाम लानो चेनेलखौ होन दे बाजै माइदां नामा चेनेलनि नामा खालि खुलि होनना दोनो बुंगासिनो दंमोन ना बेनिखायनो आं खुलिना दोनदों खिन्थु भिडिअ जेबो हेगाराखै नैबे दासो सोलोंगासिनो दं ना भिडिअ हेगारगोन भिडिअ हेगारोबाथाय आङो डेसक्रिपसनाव होनानै दोनदों आं माइदांनि चेनेलनि लिंकखौ चेनेलनि नामा नै मा लागोन मा लाया नै जाबाय दे दा बाजै माइदांनो चेनेल नामा नै चेनेलखौबो नायना लाखाबानो जाबाय नोंथांमोना साबसक्राइब खालाम बयबो बयबो साबसक्राइब खालाम जायबा बे भिडिअखौ नायगासिनो दं दिनैनि गेजेरावनो 1K साबसक्राइबार जानांगौ ना साबसक्राइब खालामनाय So guys, नोङो IPL नायना नाया खिन्थु नोङो गावनि ओपिनियन होनानै गोबां प्राइज देहा बेबो लटास 365.in आव बेयाव गोबां कुइसन थागोन जेरै हु विल विन मेट्स आरो हु विल विन टस 50+ कुइसनाव गावनि ओपिनियन होनानै गोबां प्राइज देरहानो हागोन लटास 365 आव थांनानै रेजिस्टार खालाम आरो मोनगोन 365 नि बोनास बेयाव नों मोननो हागोन 1-to-1 24 आवर्स कास्टमार सापर्ट बेयाव 10 मिलियन प्लस इउजार गेलेयो क्रिकेटनि अनगायै नोङो बेयाव 200+ कुइसननि गेजेराव नों गावनि ओपिनियन होनानै गोबां मोजां प्राइज देरहानो हागोन नवाजुद्दीन सिद्दीकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल नेहा शर्मा बेफोरबायदि गेदेर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बेसाडर थ' गोबाव दा खालामसै डाइरेक्ट रेजिस्टार खालाम लटास 365.in आव लिंकआ पिन कमेन्ट बक्सआव आना तो दखानाव আমুল একটা দে তাৰপিছত মোক কি লাগিছিলে পান দে পান दे सोरबा आलासि फैनो नागिरदोंथाय आंबो सिनायाखै नै So guys, लाइनाव थांनो ओंखारबायमोन आं थांनाबो फैबाय हेलमेट सेरमेट लानानै बेनिफ्राय थावानो गैला गारिया दा मा खालामनो होनना बुंबाथाय दा थांदोनोसै मोसानो थाखाय नै हेलमेट दोनदोंसै आं उपाय गैया नङाबा आं दा लाइनाव थांगौमोन जेबो ओंखारला ओरैनो लंपेन्ट गस्लाजों थांदोनोसै दिनै बक्सनोसो ना दिनैना बक्सनो दामनाया दामग्राफोरा गैला खोमा मैया फिउस दा थांबाय थादोंसै ना गामसा गाननो आङो गामसा गानना लानि र' थेवब्लाबो ओरैनो उपाय गैया लांगिनावसो थांबायमोन आङो नङाबाथाय दिनै बक्सजों दामनायखौनो मोसाहैदोंसै आरो उपाय गैला देन्जार सिबदों माथो आसोला नुलानो गाइस सानाबो हाबथारसिगोनानो एसेल'सै जानोसो नुदोंना बै जराव नायदोंसै बाखिफ्रा सहैजोब्बाय जों दा साब्रै दं आरो लास्टआव
मोसा deh hor dia mosaनाय नायनां नोंखौ र मोजां साफा खालाय ओइजा थां fai Hei. So guys, saya no supaya invite thank you so much teman-teman be video ko जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोननो बुंनानै दिनैनि भिडिअखौ आं बारा बानायनो मोनाखै मानोना दा मानसि फैबाय थायो बैसागु नालाय मानसिफोर फैबाय थायो बेनिखायनो आङो लोगोफोर फैबाय थानायखायनो जेबो भिडिअखौनो बानायनो समखौनो मोनानो माने सम मोनो थेवब्लाबो लोगोफोर फैबाय थायोना बेनिखायनो आं बानायनो हाया जागासिनो दङ जेब्ला गाबोननिफ्राय बानायदेनसै एसे मोजांनो माने एसे 8 मिनिटनि भिडिअ फैगोन दासो नोंसोरथ' 8 मिनिटनि भिडिअ होनो हानाया एसे इम्पसिबल जाना दं आंनि थाखाय